खुलुमबाय रायजोफोर, दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। जों मिथिगौ मणिपुराव दासिमबो दुंहाव थासारिया सुस्रांजायाखै, नाथाय बेबादि समावनो मोनसे दुखुनांथाव खौराङा सोराङाव फैदों। हादोरनि थाखाय बावसोमग्रा हादोर अनफावरि गोलाव बोसोर समनिफ्रायनो CRPFआव साख्रि मावबाय थानाय बर'नि फिसा CRPF जवान हबगा गयारिया मणिपुराव डिउटि खालामबाय थानाय समावनो हरखाबै रुंसारि जानानै थाङो। मिथिनो मोननाय बायदिब्ला बडलेण्डनि बाक्सा जिल्लानि थागिबि हबगा गयारिया हाई ब्लाड प्रेसार जानायनि जाहोनाव रुंसारि जाबाय होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। बिथांनि रुंसारि जानानै थांनायाव नखरजों लोगोसे बर' हारि, हादोर आरो ओनसोलनिनो सुख'हायि खहा जानानै थाबाय। मिथिंगाखौ संरैखा खालामनायनि थांखिजों भारत-भुटान सिमानि बगामाथियाव बिफां गायनाय हाबाफारि बानजायदों। जोंनि आबहावा गोग्गो खालामनाय आरो मिथिंगायारि महरखौ समायहोनाय थांखिजों तामुलपुर जिल्लानि बगामाथियाव बिफां फुलि गायनाय हाबाफारि लादों। गिबि खोन्दोआव मोन 200 मुलियारि बिफां फुलि गायनाय जायो। भारत-भुटान सिमा साखाथि तामुलपुर जिल्लानि बगामाथि साखाथियाव बांबोनाय बुहुमनां दुंथाइखौ खमायहोनाय, आबहावा संरैखा होनाय आरो मैदेर आरो मानसिनि उदखारखौ खमायहोनाय, बोथोर सोलायनाय समाव मिथिंगाखौ संरैखा खालामनायनि मोनसे थांखिजों बे बिफां गायनाय एबा बिफां फुलि गायनाय हाबाफारिखौ मावफुंनाय जादों। बाक्सा जिल्ला हाग्रा बिफान, कुमारिकाटा हाग्रा बिफान आरो गेरेमसा NGOनि हेफाजाबजों गयबारि चयपत्री फाउन्डेसननि बानजायनायाव बिफां फुलि गायनायखौ मावफुंनाय जायो। बे हाबाफारियाव BTCनि मावफुं सोद्रोमा लक्ष्मी दास, बाक्सा जिल्ला हाग्रा बिफानगिरि मावख'गिरि धरनीधर ब्रह्मजों लोगोसे गुबुन गुबुन रेन्ज मावख'गिरिफ्राबो बाहागो लादोंमोन। BTCनि मावफुं सोद्रोमा लक्ष्मी दास बिथाङा हाजो ओनसोलाव हाग्रा ओनसोलफोरखौ दबथायनो हायै सिलिंखार जानायखौ होबथानो थाखाय हाग्रा बिफानजों गोख्रों नोजोर लाखिनायनि गोनांथिखौ फोरमायो। लोगोसे आयेन बेरेखा हा दखल खालामनायफोरखौ होबथानाय आरो थाद'नाय गैयै मैदेरनि उदखारखौ होबथा एबा उदां खालामनायनि गोनांथिखौ फोरमायो। गोबां मुलाम्फा मोननायनि मिजिंजों सुबुंफोरखौ थगायनायनि वेबनि गेजेरजों कौटि कौटि रां जाख्ल'नायनि दायाव सासे BTech ग्रेजुवेट लाइमोनखौ सिलचराव खानाय जादों। हमजानाय सेंग्रानि मुङा जयदीप दत्त, जाय 38 बोसोर बैसोनि। जयदीपनि हेंथायै 15 निफ्राय 20 कौटि रां जाख्ल'नायनि अजद दिखांनाय जादों। अजद होनाय बादिब्ला कम्पिउटार साइन्सआव BTech डिग्री लानाय जयदीपआ माखासे बोसोर सिगां श्रीक'नायाव आइकनिक फाइनान्स सल्युशन बेबादि मुंनि मोनसे प्राइभेट फाइनान्सियेल कम्पानि खुलिदोंमोन। बिथाङा मानसिफोरखौ फोथायहोदोंमोन दि बियो स्टक मार्केटआव रां थिसनगोन आरो बेनि बदलै रां होगिरिफोरनो 15% दानारि सुद होनाय जागोन। बे गासै खौराङा गोसारदोंमोन आरो काछार जिल्लाजों लोगोसे गुबुन गुबुन जिल्लानि गोबां सुबुंफ्रा बिथांनि कम्पानियाव गोबां बिबांनि रां जमा होदोंमोन। उनाव 15 निफ्राय 20 कौटि रां जाख्ल'नानै थगायसुला जयदीप दत्तआ नखरनि सुबुंफोरजों लोगोसे हरखाबै खारखोमादोंमोन। गोबां बोसोरनिफ्रायनो खारखोमानानै थानाय बे थगायसुलाखौ जोबथारनायाव थांनाय मंगलबारखालि काटाकाल रेलवे स्टेशनाव सासे रां होगिरिया थगायनानै हमनो हायो आरो उनाव पुलिसनो गथायो। दायो बेनि सायाव पुलिस बिफाना गोख्रोङै नायबिजिरनाय खालामगासिनो दं होनना मिथिनो मोनदों। 28थि कलायगाव मिरु रंजालि बैसागु फालिनाया थुंगेबाय। साननैनि बायदि बायदि मेहेरगोनां हाबाफारिजों कलायगाव UN एकाडेमि फोथाराव खुंफुंजाबाय रंजालि बैसागु फोरबो फालिथाया। अखा बोथोरखौ नेवसिनानैब्लाबो गासै बादायनाय हाबाफारिया मोजाङै जाफुङो। मख'जायोदि बे रंजालि बैसागु फालिथायजों लोब्बा लाखिना गांसे रंजालि मुंनि खुगा लाइसि बेखेवना होयो। समाज सिबियारि बाबुल चन्द्र बर'आ गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन। बेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बाबुल अखाफोर बर'आ देहायारि जेंनाजों भुगिनांनाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि गभर्नमेन्ट HSNMP स्कुल क'क्राझारनि उल्टा सानजा फारसे थानाय लजि केयार क्लिनिक एन्ड डायग्नोस्टिकआव किडनीजों सोमोन्दो थानाय बेरामफोर आरो गेस्ट्रिक आरो लिभारजों सोमोन्दो थानाय बेरामफोरनि थाखाय मोनसे मोजां फाहामथाय होगासिनो दं। किडनीजों सोमोन्दो थानाय बेरामफोरनि थाखाय डक्टर दीपंकर तालुकदार, जाय MBBS, बिथाङा फाहामथाय होगोन। बेनि उनाव बिथाङा मोनफ्रोमबो रबिबार मोनाबिलिनि 5 बाजियाव मोनगोन आरो गेस्ट्रिक लिभारनि थाखाय डक्टर सुमन आचार्या, जाय
गेस्ट्र'न्टेर'ल'जि बिथाङा मोनफ्रोमबो मंगलबाराव मोनाबिलिनि 5 रिंगायाव नोंथांमोनखौ फाहामथाय होगोन। बेनिखायनो नोंथांमोना मोजां फाहामथाय आरो मोजां डक्टरजों नायबिजिरजानो थाखाय क्लिनिकसिम दावबायफैनो हागोन आरो बायदि बायदि मोजांसिन मोनथिनो थाखाय जानबुं नम्बर 9101372240 जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों बिटिसि हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश ML बड', पलिटिकेल साइन्स, एडुकेसन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।